लोगोफोर नोंसिनालाय स्कुलारशिपआ हाबदोंना हाबाखै फालाय? आंना हाबासैहाय देग्लाय गैया। आंनियालाय हाबनायालाय हाबदों 3000ल' हाबथारबाय नङाना। मालाया 10000 8000 गाहाम मोनदों। दख'ना गांसेनियानो दामानो फैयाखै आंहा 3000ल'थार। आंनियालाय 3500 मोनदोंमोन मोननायालाय। दख'ना बायनो लाबाय आं 1500 नि। हाबाब लोगो 3000ल' हाबनायखौनो 3000ल' होनथारबाय नोङो होमबा? हे आंबाथ' दख'ना बायना लागौमोन आङो। नोंहा आरो दख'नानि दामानो फैयाखैबा मा जाबावगोन? होमबालाय हौवानियावनो बिहरना लादो आरो मा नोंहा। मोनगोनखाय महा हाबा एखेबारे गावसानो दुखियाखासो आंनो दख'ना हरनांगौबा आरो गाव गाननाय लंपेन्टफोरखौनो गाननो मोननाय नङा बियो। आंना दाखालि बिहरना लाबायानो हौवानियाव गोसथोनायनियाव हरदों दा आंनो 2500 नि हरदों। नाङा नों हरनायखौ आं लाया। आं आइ बाबामोनजों दानस'जागोन होननानै आं बुंथारदोंमोन होनबाबो लाथारबाय। आंनि हरनायखौ लाया नामा होननानै जासिथाबथारबायबा आंबो लानांबाय बेखायनो। आंनियाथ' आंनिसो दुखियासो नालाय ओंखायनो जेबो होनोबो हाया गिफ्टबो। ओंखायनो आंबो होनो नागिरबाबो आं लायासो होनखायो। आरो जोंहा आइयाबो लानो थिनखाया। नोंसा मालाय होनबाबो दख'ना गाननो मोनोलाय गोदान गोदान होनबाबो आंनिया हले न'आव आइ बाबानियाव बिबाबो होथारा। अमा फाननो गोनांमोन अमा फाननो मासेनि दामल'सो थांगोन होनना बुंदोंमोन आङो होनबाबो न'आव होथारा दख'नाखौनो। आं बालायसो लांबाय आं न'आवनो थालाय लाङासो। ओमफ्राय माबा दाखालिथ' 1 तारिखआव माबा आमाइ हेमन्तआ 1500 लेखा बायनानै सोना होदोंमोन ना नोंसोरनियालाय हाबदोंना हाबाखै फालाय? बेयो हाबदों। बेयो हाबदों हाबनायालाय हाबदों। एकाउन्टाव दङ एकाउन्टावबो आंना ब्लकसो जाना दोङो। केवाइसि होबाबो गिङाखै गैया फैसाखौनो दांनो मोना गरसेबो। बिनानाव गोदै दङमोन आंहा बिनानाव गोदै दङमोन आंहा वाट्सएपआव मेसेन्जाराव आदा गोदै गोदै होननानै रायदावबायोमोन आंखौ रायज्लायहरोमोन आंजों सना माइनाव। बिनानाव गोदै दङमोन आंहा गुसथिनि गोजौआव सबाय बिमा गोनांलायमोन। खोनाबाय सिनामाब्रा सोरबालाय फाग्ला बेबायदि जायो। बारा बोला माब्लाबा सोरनावबा कन्टेक्ट नाम्बार फैफिननानैसो ब्लडसो कन्टेक्ट खालामफिननायावसो दंगारो आंहा। धोर फाग्ला मा मेथाइ खनलाबाय नोंलाय? फैसा खुस्राबो गैया जाबायना आंहा नोंनो होनो ना बहाबा प्रग्रामसो दं नामा? मा मेथाइ खनलाबाय नोंलाय गोदाव सोराव मा बिनानाव गोदैसो बिलाय? आंनि गोसो थोनाय जिउखौलाय नोंलाय मा बुजिनो? फै खोनासंनोबा। मा लामा सामा मेथाइ खनलाबायनाय जाखोसै बेलाय असाइस बासाइसनो? नोंलाय मा बुजिनोलै मालायनि जिउ जारिमिनखौ जायसो जायो बिसो बुजियोलै मिथिबाय। बुजिनो माखौ बुजिलाबायनो? अह सरि नोंहाथ' बिनानाव गोदै दङमोनलै बेखायसो मेथाइ खनबाय थादों नङाना नोङो? गैलालै फाग्ला बिनानावानो गोसो फाग्लिसोमोन। माने बिनानावा जायखौ बेखौनो गोसो थोलाबायो गोसो फाग्लासो एखेबारे। थोस बेबादिखि जायो। गावहा गोसो सिंजों सिं मोजां मोनखोमा बायोमोन खोमा। गावहाबो मालाबा समाव बुंना लाबाय खोमा लाजिनानैसो थांबाय खोमा। नंगौखौनो बुंदोंलै नों सयथिबो। ओइया देखो नोंमारगौसो। माने बेरे मोदै गोदै खुसुर बिदैमोन नालाय रायज्लायनायानो सानफा एफा आदा आगै सना माइनाव बायदिसैथारमोन नालाय आंनाबो गोसोआ सिंजों सिं गलिथारबायमोनलै। आदसा बेबादिसो नोंना काहानिया? औलै लाहर भाई बेबादिसो। सानसेखालि बिनानाव गोदैया माने आंखौनो नांगौ जाहैदोंलै। बेयावसो आंबो नोंखौ बिराद मोजां मोनो नोंखौनो नांगौ होननानै बुंदोंमोन आं माने। आदसा बेबादिसो नोंना काहानिया दे खिथालांबाय था दसे। बेयावनो बोरैबा सेफेब माने नोंबा नों आंबा आं जाबाय आरोना सिरि एखेबारे। ओमफ्राय बहाथो लोगो मोननायमोन नोंलाय? मा बुंनो आरो लाइकियाव लोगो मोनदोंमोन ओमफ्राय टिकटकाव लोगो मोननायमोन आरोना। बिदिसो काहानिया? ओमफ्राय दालाय बहा लोगो मोननाय दंबावो नामा आरोबाव? लोगो मोननायाथ' लोगो मोनदोंलै ओमफ्राय गोसो थोबायबोमोन आं सानसे समाव। ओमफ्राय माबा बोरैबा जा बैसोनि खोथा जालायनानै सानैजों दा लोगोसो जालायना दं। मोजां मोननाय जानो आंना लोगोसो जायोलै असाइबासो। आइया मोजां मोननायाबो लोगोसो जालायबाय होनबा नोंजों? दिनैसो खोनाबाय आं मोजां मोननायानो लोगोसो जायो होननानै नोंनिफ्राय। रावनिफ्रायबो खोनायामोन आङो आयु। मा बुंबावगोनलै बे संसाराव अनलानि खाफाला जेरैबो दाखुरा रासो रावजोंबो नायसनजाया। सिगाङावथ' आरो मा फंबायसो लांजायोमोन आं।
बेबादि आखलबा नोङो थाबिसखौनो गानदोलै बै सोरगोफुरि हाजोआव दैमा जिङाव सासे सादु दङनो सादु बेनाव थांनानै नों सादुनाव एसे ताबिस लाहैबायबा मोजां जागोन दा थुस फाग्ला बेबादिसो जायो होमबा आं मालाबा थांगोन र' सानैजों दे सानैजों थांगोन